Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' नोंथांमोना गोबाङानो रिक्वेस्ट खालामदोंमोन आंखो जे नारजिजों अमा संनाय दिन्थि इदि होननानै स' बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै लाबोबाय नारजिजों अमाजों संनानै दिन्थिगोन बे भिडिअखौ स' नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला थुदो नायबाय थादो आंनि भिडिअखौ आरो नारजि अमाखौथ' बिराद गोथाव मोनखायो आं बेनो जाबाय अन्थाव आंनि फेबनिबो फेब अमा राजा सना ओमफ्राय बेबो आंनि फेब नारजिया गैसना बेखौ मोजाङै सुना लाबाय सुना लाखांनानै बिराद गोखा जागौमोन ना बेखायनो एसे रुना लानोसै होननानै सानबाय आङो ओंखायनो दसे रुना लानोसै रुना लाखांनानै बेयावहा गोखा गोखाया गलांजोबगोन ना होमबाना एसे बारा गोखा जानाय नङा आरोना ओमफ्राय बेदरखौबो आं एसे फिसा फिसाहै हाना लाबाय मानो होनबा आं एसे फिसा पिसखौसो गोथाव मोनो ओमफ्राय बिथिंबो रुनाया नै गोदौबाय गोखा गोखाया गलांसिगोन आरोना बरिया जासिगोन ओमफ्राय जानो थावा गुदुं जाबाय पियास होआ नारजि संनायावहा आङो ओमफ्राय आरो बेदरावबो एवफ्रामखानायसोना बेखायनो एसे दसेल'सो एवगोन बेदरा आं हारसिंल'सो जागोन नालाय बेखायनो एसेल' संबाय आं जाहाथे खालामना जाखांबाय सानफ्राम नेयालासिनो जाहाथे खालामो मालाय अमाजों औवा मेवाइ ओमफ्राय दालि जाखाङो आंखौ नेनोसै आंहा दुलि नालाय बेखायनो गोबाव बानलुखौ होखानोसै जाबाय बारा होला सामब्राम गुफुरखौ गाननो आं हारसिंनो जाजोबगोन बे बेदरखौ बेखौ दा हायखांना दोनथ'नोसै नारजिखौ होनांगौसै है जाबायलै दायो नारजिखौ एसे एवफ्रामनानै Tadi burung kan alam bro. Tadi burung kan alam kan. Nih. Tadi burung kan sih. Tadi burung crispy seru kan. Itu aja lah, itu sih. दाइखौ खारै होनायखाय दसे टाइम माने रबनो थाखाय दोनथ'बाय नै नङाबा बाराद्राय जायब्रें नङा होनलाय जाब्रा मोनजागोन ना बोरैबा बेले बेजे मोनजागोन ना बेखायनो बेखौ दसे रेबहोबाय
रेबबाय थाथ'थो रेबखांनानै ओमफ्राय दै होनोसै दै होनानै बेदर होनोसै ओमफ्राय दै होखांनानै एसे फोरानबानो जाखाबाय आरो दाइखौ खारै होनायखाय दसे टाइम माने रबनो थाखाय दोनथ'बाय नै नङाबा बाराद्राय जायब्रें नङा होनोलाय जाब्रा मोनजागोन ना बोरैबा बेले बेजे मोनजागोन ना बेखायनो बेखौ दसे रेबहोबाय रेबबाय थाथ'थो रेबखांनानै ओमफ्राय दै होनोसै दै होनानै बेदर होनोसै ओमफ्राय दै होखांनानै एसे फोरानबानो जाखाबाय आरो गोथाव दै होनोसैलाय बारा नेबाय थानो हाला दै होनोसै नेबाय थानो हाला बेदरखौ होखानोसै नामा दैखौ एसे बुरजायैनो होखाबाय दा उनाव रानहोगोन ओमफ्राय नै संख्रि होखानोसै संख्रिखौ ग्लब ग्लब गोदौ होनोसै ओमफ्राय उनावसो बेदरखौ होना होनोसै माखौथो आरो दानखो होनबाय ओरैनो थास्लायस्लाय साहा लोंनोसै साहाखौ लोङाखै ना सानगोन साहाखौ देखायनांगोनलै नुदो गोथाव बिदि आरो दानो नै ग्लब ग्लब गोदौबाय खावलाय गुदुं जाजोबबाय आंहा ओंख्रिया गोदौबाय स' इखौ दायो सागंजों साना होनसै नङाबा जाब्रा मोनजागोन ना बेखौ बारा माबा दै इदि जाया लाथा लाथासो जागोन एसे इसोर आंनो अमादो माबा संनायखौ दोनाखैलै दालि आन्था दोङो दा इखौथ' आं इदि एसे माबोरै जानो इदि आन्था ओंखायनो साखांबाय दायो बेदरखौ होनोसै दसे गोदौ होबानो जाबाय आरो ओमफ्राय साखिनोसै जानोसै ओमफ्राय नै ग्लब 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 गोथौथारबाय मोनजामारसिगोन बिराद गोथावखा ओरैबायदि गोथाव मोनो आं अमाजों नारजिजों अमा होनबाथाय अमा मा गोथावखा मानसियाबो बेखायनो अमा मा जालांबाय आयौ डेन्जार जानो लुगैबायलै आङो जानो लुगैथारबाय आं थानो हालालै जानोसै गोखाथार जादों नामा So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you all happy बैसागु घन्टानि हेपि बैसागु नङालै सेट बैसागुसो